खुलुमबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आरो फिन खेबसेबाव बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। दिनैथ' संक्रान्ति ना मा होनो मोसौ सुंखायनाय, जोंहा मोसौथ' गैया, थेवब्लाबो फादार इन ल'आ माबा माबि मैगं हानाय नुहुरदों आङो, रेडि खालामगासिनो दं। ओमफ्राय बोरमाखौनो थुखैनो नागिरदों। बैसागुनि संक्रान्तिनि मोसौ सुंखायनायबाबो भिडिअ एसे आलादा जागोन, नायलांबासो मिथिगोन नोंथांमोनाबो आरो टाइटेलाव नायना मिथिखाबाय जानो हागौ नोंसोरबो। आरो फिन खेबसेबाव बैसागु बोथोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमनाय अननाय आरो जासिहरफिनबावबाय आङो। बोरमानो आदार लगायबाय आरो जोंना बिहुआ मोसौ गैया नालाय बोरमाखौनो थुखैगोननो, सुंखायगोन ना मा होनो, थुखैनानै माला साला गानहोगोन, रेडि खालामगासिनो दं। ओमफ्राय दा आङो आदार होग्रोनोसै। गाखोनोसै खेला होदों सानदों। दरजाखौ खेंनानै लाग्रोनोसै आं दाना। खेंनाय लोगो लोगो मानसिखौनो माबायदि खालामजागोन बिसोरो। र' दुस्थ'फोर मोनजाथ'वा रेडि, नोंसोरो आदार जानो रेडि। नै बेनो जोंनि न'नि प्रजेक्टआ। जाबाय मोदोमावसो होनांगौ, खुगायाव। जाबाय दे जाबाय दे। खांसै मालाखौ गानो होमबा। दुगैदों, माबायदि मोनदों? Karen ba? Itu yang berapa? Saya maksa.
हमजागोन ना आदार होबानो खुगाखौनो सोना होनांगौ दैयावनो खेबसेनो बेनिखौ हावरि खिथुउनजों लुनानै हो गोमो जानानै थासिगोन खोमा गङा बोरैबा नांगोन मोखाङाव होखांजोब्बाय आदार होबावबायसो Rainbow.